खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फैगौ 4 मेआव बिटिसिआव बन्द थागोन तामुलपुर जिल्लानि काचुबारियाव भारतनि प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द बिथाङा फैगोननि थाखायनो बिटिसिआव 4 मेआव बन्द फोसावदों बे खौरांखौ बिटिसिनिफ्राय गांसे नटिफिकेशननि गेजेरजों फोसावदों तामुलपुरनि काचुबारियाव जानो गोनां बड साहित्य सभानि 61थि बोसोरारि जथुम्मायाव भारतनि प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द बिथाङा बाहागो लाफैगोन बेनि थाखायनो बिटिआरआव पाब्लिक हलिडे फोसावदों नटिफिकेशनाव फोसावनाय बायदिब्ला 4 मेआव बिटिसिनि गासैबो सोरखारि मावख'फोर आरो सोलोंथाइ फसंथानफोरानो बन्द थागोन नाथाय एसेन्सियेल सार्भिस एबा गोनांथार सिबिथाइ जेरै हस्पिटाल फायार ब्रिगेड बायदिफोरा गेवनाय थागोन आरो बोर्ड एग्जामिनेशननि खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया खामानिफोराबो गेवनाय थागोन टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थिसननायखौ लानानै क'क्राझाराव अल बिटिआर टेट क्वालिफाइड एस'सिएशना खुद्रिसारदों थांनाय 25 मार्चआव बिटिसि सेक्रेटारियेटआव सोमावसारनायनि उनावबो बिटिसि सोरखारनिफ्राय जेबो मोजां फिथाइ मोननो हायैनि थाखाय फिन क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्कआव अल बिटिआर टेट क्वालिफाइड एस'सिएशना खुद्रिसारनाय हाबाफारि लादों बिटिआर आरो आसामाव गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ होननानै प्रमद बर' बिथाङा बुंबोबाय थादों नाथाय बिटिआरनि गोबां एलपि फरायसालिफोराव सासेल' फोरोंगिरिफोर दङ सा 60-70 फरायसाफोरखौनो सासे फोरोंगिरियानो नायनो गोनां जायो बेबायदियाव फरायसाफोरनो माबोरै गुन गोनां सोलोंथाइ होनो हागोन होननानै बुंथिनायजों लोगोसे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनोब्ला गुन गोनां फोरोंगिरिफोरखौबो थिसननांगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा बेनिखायनो बिटिआरनि फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय मासिखौ सुफुंनो थाखाय बिटिसि सोरखारखौ खावलायो जुदि बे सोमावसारनायनि उनावबो बिटिआरनि फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय मासिखौ आबुं खालामाब्ला एबा लांदां जानानै थानाय मासिनि थाखाय एडभार्टाइज फोसावाबा आरो सावरायनो थाखाय बिथांमोनखौ लेंहराबा गुवाहाटीनि दिसपुराव सोमावसारगोन आरो गोनांथि जायोब्ला दिल्लीयावबो सोमावसारहैगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा हाइ कर्टआव केस होनायनि थाखायनो बिटिआरनि एलपि आरो एमइ फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय मासिनि थाखाय एडभार्टाइज फोसावाखै होननानै बिटिआरनि सोरखारा बुंथिबोबाय थानायनि सायाव बिथांमोनहा बुंथिदों दि टेट पास जानायफोरा 427 पस्टनि थाखाय केस होदों जाय बिटिसिनि 6 दाननि कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरनि थाखायसो टेट उथ्रिसारनायफोरखौ एप्लाइ खालामहोयैनि थाखायनो टेटनि बिजाथिफोरा बे केसखौ होदों नाथाय बिथांमोनखौ आसामावबो लाखायाखै अब्ला बिटिआरआव माबोरै लानो होननानै बुंथियो बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि 2021 मायथाइयाव 5,956 आरो 2019 मायथाइयाव 2,000नि बांसिन सुबुंफोरा टेटआव उथ्रिसारनो हादों नाथाय 427 पस्टनि थाखाय टेट उथ्रिसारनाय सुबुंफोरा केस होनायनि थाखायनो मानो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा नासयजानो होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा बेनिखायनो 2,000निफ्राय 3,000 पस्टनि थाखाय एडभार्टाइज फोसावनो थाखायबो सोरखारनिसिम दाबि दैखाङो माब्लाबा सिखाव दाखाथि माब्लाबा हिन्जाव लांखारनायनि अजद फैबाय थादों NLFB आफादनिफ्राय एरख'जानाय सोद्रोमाफोरनि सायाव फिन मानसि लांखारनाय जाथाय क'क्राझार जिल्लानि बिबारि बसुमतारीखौ दशरथ बसुमतारीया लांखारदों लांखारजानाय बिबारि बसुमतारीनि बिदा राहुल हाज'वारिया फोरमायथिनाय बायदिब्ला लांखारग्रा दशरथ बसुमतारीया NLFB आफादनिफ्राय एरख'जानाय सासे सोद्रोमा आरो बिथाङा धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय खुखुरमारि गामिनि थागिबि बिबारि बसुमतारीनि बिदाया फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिबारि बसुमतारीखौ सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आथियाबारि गामिनि मोगथां बसुमतारीनो बिलाइ हरदोंमोन जुलि जाखांनाय बिबारि बसुमतारीखौनो बुरखायनानै एबा फुस्लायनानै दशरथ बसुमतारीया दा दिल्ली फारसे लानानै खारदों होननानै फोरमायथिदों खारनाय समाव दशरथ बसुमतारीया गावनि स्कर्पिय' गारिजोंनो लांखारदों आरो गावसोरजों लोगोआव बिबारि बसुमतारीनि 7 बोसोर बैसोनि थाखो 2आव फरायनाय फिसाजोखौबो लांफादों मुङा दैजिरि बसुमतारी आरो बिथाङा चार्लिस इंराजि फरायसालियाव फरायो होननानै फोरमायथिदों लांखारनाय दशरथ बसुमतारीनि स्कर्पिय' गारिनि गाबा गोसोम आरो गारिनि अनजिमाया AS 26E4111 बे लांखारनाय जाथायखौ लानानै क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों जेनाखि बे समाव रांनि आंखाल बेनिखायनो जाहाथे बिबारि बसुमतारी आरो बिथांनि 7 बोसोर बैसोनि फिसाजोखौ गुबुननो फानहैया बेनि थाखाय क'क्राझार जिल्ला एबसुनि गेजेरजों दिल्ली एबसुनोबो मिथिहोहरनाय जाबाय आरो बिथांमोनखौ नुयोब्ला खौरां हरनो थाखायबो खावलायो बिदा राहुल हाज'वारिया दशरथ बसुमतारीया बिबारि बसुमतारीखौ लांखारनायनि अनगायैबो सिगांनि समाव गुबुननि बिसिखौबो लांखारनायनि अजद दं होननानै फोरमायथिदों बिबारि बसुमतारीनि बिदाया थांनाय 31 जानुवारियाव गुवाहाटीनि नलपारा थुलुनसिगुरि गामियाव होस्रांजानाय बर' सुबुंफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफाद
बाक्सानि मन्त्रि आरो माखासे आफादफोरा खौरां लाहैफिनिखौ दुखु मोननाय फोरमायथिदों बिथांमोनहा। थांनाय 31 जानुवारियाव थुलुनसिगुरि गामिनि बर' सुबुंफोरा हाग्रा बिफानजों होस्रांजादोंमोन। बिथांमोनहा दा जोबोद दुखुआव दं होननानै फोरमायथिहरदों। जायनाखि होस्रांग्राफोरा होस्रांनाय समाव न'-बांफोरखौ आरो न'नि थिंफोरखौ बुफाय बुसि खालामनानै गालांजोबदोंमोन। बेनि अनगायैबो दैखरफोरावबो अन्थाइ सोनानै गालांदोंमोन। बेनि थाखाय बे समाव लोंनाय दैनि आंखाल जानानै दं। मोब्लिबनि जेंना, लामा गाज्रि, जानाय आदारनि आंखाल। बेनि अनगायैबो जायनाखि बिथांमोना प्लास्टिक खोबनानै रिलिफआव थानो गोनां जादों। बे अखा आरो बारहुंखा बोथोराव जोबोद जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। प्लास्टिकनि न'आ खनले बारजों बुखारजायो होननानै फोरमायथिदों। बे समाव रिलिफआव थानाय सुबुंफोरना रांफोरबो गैला आरो बे समाव जानाय आदार, लोंनाय दै, मोब्लिब आरो थिंनि गोनांथि दं होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बे हाखौ नांगौब्ला जिउ बावगोन होननानैबो फोरमायथिदों। हानि थाखाय खामानिफोरा जागासिनो दं होननानै खोनानोल' मोनदों, नाथाय खामानिया बेसेबां आगान बारायदों बेनि सोमोन्दै मिथिनो मोनाखै। हानि खामानिखौ लानानै कमलाकान्तआ खामानि मावगासिनो दं। जुदि बिथाङा 5 नखरफोरनो हाखौ मोनफिननायाव मदद होनो हायोब्ला थारैनो 5 नखरा जोबोद गोजोननाय मोनगोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो सिगांनि समाव जायफोरा खौरां लाफैदोंमोन बिथांमोनहाबो फैफिननानै खौरां लाफैयोब्ला गोजोननाय मोनगोन होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि थांनाय 31 जानुवारियाव गुवाहाटीनि नलपारा थुलुनसिगुरि गामियाव हाग्रा बिफाना पुलिस प्रशासन लानानै सिगां जेबो नटिस होग्रोआलासे न'नि सुबुंफोरा गुबुनाव खामानि मावहैबाय थानाय समावनो न'फोरखौ बुफाय बुसि खालामनानै होस्रांनाय हाबाखौ मावदोंमोन। बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो फारफ्रोमथिंबो साखाफारा जादों। बर' थुनलाइ आफाद, जाय आफादा बर' रावखौ रैखाथि होग्रा, बर' राव गेवलांथों, बर' राव थांनानै थाथों होननानै गेदेर गोलावनि खुगानिफ्राय जों जेब्लाबो खोनानो मोनबोबाय थानाय जादों। नाथाय जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा बर' राव थांनानै थाथों होननानै बुंथिबोदों, बिथांमोनहा बर' रावखौ रैखाथि होनायाव आरो बर' रावखौ गेवलांहोनायाव बेसेबां जाफुंसार होनो हादों, बेयो मोनसे जोबोद गेदेर सोंथि जानानै फैदों। तामुलपुराव खुंजानो गोनां 61थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव माखासे पस्टारफोराव बर' रावनि सोलायै इंराजि हांखोजों लिरनाय जादों, जायखौ मन्त्रि एरख'ज ब्रह्म बिथाङा गावनि फेसबुक पेजआव आपल'ड खालामनानै होदों। तामुलपुराव खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्मायाव बर' रावनि सोलायै इंराजि लिरनाय बेनारखौ एरख'ज ब्रह्म बिथाङा पस्ट होनायखौ लानानै गोबाङानो बेनि सायाव मोजां मोननाय फोरमायथियाखै। जायनाखि बियो बर' रावखौ फोथांनानै लाखिग्रा बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा, बेनिखायनो इंराजिनि सोलायै बर' राव लिरनायखौ बर'नि आइ आफाफोरा हास्थायदों। गुजरातनि कंग्रेस एमएलए जिग्नेश मेवानीआ बेल मोनबाय। कंग्रेस एमएलए जिग्नेश मेवानीनि सायाव जाबसिननाय केसआ नंखाय केस होनानै बरपेटा कर्टआ बिथांनो बेल होबाय। पुलिसआ जाहाथे नंखाय दाय जाबसिननानै आयेनखौ सिफायनो नाजाया, बेनि थाखाय बरपेटा कर्टआ गुवाहाटी हाइकर्टखौ राहा लानो थाखायबो खावलायहरदों। बरपेटा कर्टआ बेल होनायनि उनाव एमएलए जिग्नेश मेवानी बिथांखौ दुंब्रुदै बरायदों आसाम कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरा। बेल मोननो हानायनि थाखाय कंग्रेस एमएलए जिग्नेश मेवानी बिथाङाबो आसामनि बिजिरगिरिफोर, खौरां बिजों आरो रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरदों। लोगोसे बिथाङा बुंथिदों दि गोलाव सम जोबथेसालियाव जोबथेनानै लाखिनो थाखायनो आइजोखौ सिगाङाव दोननानै खैसार खालामनाया गिख'निसो आखु। आसामाव मोब्लिबनि गोबां जेंना, बेकार जेंना, आबादारि आरो फालांगिरिफोरा गोबां जेंनायाव दं। आसाम सोरखारा नंखाय दाय जाबसिननायाव गोसो होआलासे आसामनि बेफोर जेंनाखौ सुस्रांनायाव गोसो होनांगौ। सोरनिबा सायाव नंखाय दाय जाबसिननायजों बेफोर जेंनाया सुस्रांजाया होननानै बुंथियो बिथाङा। मख'नो गोनांदि कंग्रेस एमएलए जिग्नेश मेवानीआ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि सायाव टुइट खालामदोंमोन। बेखौ लानानैनो क'क्राझार पुलिसआ बिथांखौ गुजरातनिफ्राय हमनानै लाबोदोंमोन। बेनि उनाव बिथाङा बेल मोनबायमोन। फिन कंग्रेस एमएलए जिग्नेश मेवानीआ पुलिस आइजोजों गाज्रि आखु बाहायदों होननानै बिथांनि सायाव दाय जाबसिनबावनानै बिथांखौ बरपेटा पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन। दा बे अजदआ नंखाय। जिग्नेश मेवानीखौ गोलाव सम जोबथेसालियाव जोबथेनानै दोननो थाखायसो बिथांनि सायाव बे दायखौ जाबसिनदों होननानै बरपेटा कर्टआ बिथांनो बेल होबाय। BTRनि सोलोंथाइ बिफाननि चिफ इन्जिनियार मुसा आलीखौ रां जाख्ल'नायनि दायाव हमदों। 150 नं रामपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनिफ्राय मोब्लिबनि मुङाव 5,000 रां दाबि खालामनानै BTRनि सोलोंथाइ बिफाननि चिफ इन्जिनियार मुसा आलीआ हमजादों। 150 नं रामपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो सोलोंथाइ बिफाननि सासे अफिसारा फोरमायथिनाय बायदिब्ला मुसा आलीआ मोब्लिबनि मुङाव बाक्सानि गंफ्रोमबो फरायसालिनिफ्रायनो 5,000 राङै खाङो।
150 नं रामपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनावबो रां दाबि खालामदोंमोन नाथाय सिगांनि समाव गाहाय फोरोंगिरि बिथाङा रांखौ होबोआखैमोन नाथाय बे खेबाव रां दाबि खालामनानै खेबले हाराहास्ति खालामबाय थानायलाय 5,000नि मादाव 3,000 रांखौ हरबायमोन बेनि उनावनो फरायसालिनि स्टाफ आरो मिडियाफोरा सोलो खालामनानै मुसा आलीखौ हमदों होननानै फोरमायथिबावनाय बायदिब्ला मुसा आलीनो रां दाबि खालामनायखौ हराब्ला बियो बायदि रोखोमै हाराहास्ति खालामोमोन जेरै फरायसालिनि थाखाय जेबो सोरखारनिफ्राय फान्ड मोननाय नङा इउटिलाइजेशन सार्टिफिकेट मोननाय नङा आरो बेबायदिनो गोबां हाराहास्ति खालामोमोन मुसा आलीनो रां दाबिनायखौ हरैनि थाखायनो बाक्सानि गोबां फरायसालिनि खामानिफोरानो आद्रा जानानै थादों होननानैबो फोरमायथिबावो नाथाय मुसा आलीनि हेंथायै राहा लानो रावबो ओंखारबोआमोन बे खेबाव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि चिफ इन्जिनियार मुसा आलीखौ पुलिसनो गथायनानै हरनाय जाबाय आरो बेनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि दैखाङो 150 नं रामपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया सारअन्थाइ गावनायजों 4 सुबुंनि जोखोम मुङा फारियै बारखा सुरेन रेङा बसुमतारी सारजिमा बिबि आरो इफ्तार खातुन जुब अखा हानाय आरो सारअन्थाइ गावनाया क'क्राझारनि दाब जायगायाव गोबां खहा लाबोदों बेबायदिनो सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव रेङा बसुमतारी बिथाङाबो जोखोम जानो गोनां जादों रेङा बसुमतारी बिथाङा जाहारबारि ओनसोलनि सोनाब महेन्द्रपुर गामिनि थागिबि जाथायनि सायाव नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला रेङा बसुमतारी बिथाङा आबाद फोथाराव आबाद मावगासिनो दंमोन बे समावनो बिथांनि सायाव सारअन्थाइ गावदों जायजों बिथाङा थाल गैयै जादोंमोन बेनि उनाव बिथांखौ ओनसोलनिनो स्टेट डिस्पेन्सारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन बेनि उनाव मोजां फाहामथायनि थाखाय क'क्राझारनि आरएनबि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों फोरमायथिबावनाय बायदिब्ला रेङा बसुमतारी बिथाङा मोजां जाबायब्लाबो आखाइ आरो बिखुङाव सानाया दंबावो बे जाथायनि अनगायैबो क'क्राझारनिनो दालावबारि गामियावबो गंसे न'आव अर खामदों सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव दालावबारि गामिनि क्लाबनि फुख्रि नेग्रा न'आवबो अर खामनानै सेवहांगार जादों क'क्राझार जिल्लानि अनगायैबो गिलु बालु अखा बार आरो सारअन्थाइ गावनाया अदालगुरियावबो गोबां खहा लाबोदों गोबां न' बां बिफां लाइफां आरो आबाद थिलिफोरानो सिलिंखार जादों दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों